जों तिप्रासा दंमोन जागा रोग हेनो ते डेवलपमेंट काहाम खायवे खायजांना लियाना ते टाउन रोग सनाजांना लियाना सिनि मार्केट रोग दंमोन र तानि हिनखांखन त्रिपुरानि बाजेट जे दंमोन और बिसिं फानोसे जों रुराल एरिया मन दंगो रुराल एरिया न होनो हायनोसे बाजेट कम फाइमानि बिसिङाव से कम हायङै दं बसबो करप्शन चलाय दं बसबो स्कैम चलाय दं सिनि जागा रखते डेवलपमेंट कामके खायजोंना लियाना जों जेफ्रोनो सिनि वान समं स्लायजोंना आप्रोसेसजों सिनि जागा डेवलपमेंट खायजागसिनायना दिनै हायाव नायदो जों बुर लायमानि रखसानो जों नायखांखोनो जों पार्टीनो तैवैसो जों बुर लायबो नेतानो तैवैजों बुरया नेतानो जों मोखां नायकलसो नायया पार्टीनो नायकल ओ पार्टी आं अर खायबो जेफानो बासासिथो लाथाफानो बासाथो हायफानो जोंबनो बुरवै जों पास खायवै सिरो नाय तानि ओंखेलसो पार्टीनो नायसि बुरवै दङ अमा हाय तङै तङमनि बाङैनो दिनै हाय जराव जों जे डेवलपमेंट नाङै दङो बो जों डेवलपमेंट खायजेया ngै दङ तानि ओंखानखोना नों कायसे सामं खायरला हा अर जागाव खरक साबर 200 टाका बायसि सामं खायवै दंखांखे बनो तानि 500 रवै बनो सामं खायरनाय बा 200 रम बायसिबो सामं खाय दङ तानि बनो 500 रनाय पिया बनि एक्चुअल मा थाइले 1000 फासिन नाय पिया नों 1000 नों रांना वैसि 200 टाका बायसि नों सामं खायरै दंमाव बो बायसिबो सामं खायवै दंखांखे तानि बनो रनाय 1000 गनो बहाय देखनो तिनि हायो जों पार्टी न नाय जों बुर लायवै दंखां माने अमा हायनो ओङै दंहां जेफ्रानो जों डेवलपमेंट इशु न तैवै जों नेतानो नाय बुर नाय जोंनो अमा हायखि डेवलपमेंट खायरे तानि न आं जों बुर नाय जों हस्टेल काम नाङो जों स्कुल काम नाङो जों रूट काम नाङो जों थुंपर नङो तै नङाने कारेन्ट होयते जे बेसिक दंमोन जों काम नाङो जों बिजनेस खायजोंनाय चिनरो कायसे लामा सनावै रनाय जात कायसे इंडस्ट्री रफान कायसे जेफान कायसे लामा फुनोवै रनाय जात बहाय जात जेफ्रो बहायनो कक्ति सावै बहाय जात के जे नायवै रनाय डेवलपमेंट नायवै नै जों बुद रनाय नेता कामना नायवै जों बुद रनाय आप्रोसेस डेवलपमेंट होनाय पियाबा जों तिनि हायो पार्टी न नायसि बुद रवो जों नेता न नाय बुद रया ओ थिंकिनो जों चेंज मा खायनाय जों नेता न नायसि बुद मा रनाय पार्टी न नायवै या आप्रोसेस डेवलपमेंट अम हायके जदि ओङै दंखा माने तिनि हायनोसो ते डेवलपमेंट ओंलिया 1000 चिनि बाता मानथाय सबाय फासि जोंनो 100 टाका 150 टाका बायसि जोंनो खुसि खायरै दङ ओंखन हाकेनो जों खायरो जागे बिख्राखेनो जों दङै मा दङ चिनि जागाबो डेवलपमेंट खायजे एखेनो दङै दंसिने जे नेता दंनायखेनो करोड़ निखेनो गोनां जावैनो पार ओङै दंसिने उ सिस्टेमनो जों चेंज माखायने जों पाब्लिक सिमा खायने चिनि वान समनो सलायो सो हामबाय आं तमा कक सानो नाय नों कामखौ बुजिगोन खना लव यू